मिथिदों जों फिसाफोरखौ खांबायमोन बाबायमोन फोरोंबायमोन हादरनि थाखाय थांदोंमोन आरो थांबाय मोजाङै मोजां थाबाय जेबो नंलामोन दा जोंहा दुखु एंगासिनाय दं गावनि फिसाला गेदेरा बेनो। खुलुमबाय लोगोफोर, आरोबाव खनसे फिन जोबोद दुखुनांथावना भिडिअ मोनसे लाबोफिननाय जालायबाय। थ' सोरबाया दिनै बिखौ UPPL सरकारनि बा UPPLनि सोद्रोमाफोर बा मेम्बार होन बायदिसिना सापर्टार होन बिथांमोना जुदि नायनो बादोंब्ला दानाय आं बयनिबो सिगां बाथ्राखौ बुंनायनि सिगां आं बुंखादों। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना नायनानै बिथांमोननि गोसोआव रागा जोंनाय फैयो आरो सोरबा आइजोआनो जा हौवासायानो जा भिडिअखौ जुदि नायनो मोजां मोना डाइरेक्ट ओंखारखा स्किप खालाम ओमफ्राय आनफल' खालामनानै ओंखारलांनो हागोन। थ' बाथ्राखौ आं बुंनो लुबैदों मा हारिनि थाखाय ओंखारलांबाय, बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय ओंखारलांबाय, थांबाय मोजां जाबाय, हारिनि थाखाय ओंखारलांदों, आंबो मोजां मोनदोंमोन, नाथाय लामा ससेयाव गोमाना थाहैदों। जोबोद दुखुनांथावना। सोरनिबा थाखाय बियो जोंनि दैदेनगिरि। आं रासिन बुंगोन दिनै खुंथायाव थाग्राफोरखौसो रासिन बुंनो नागिरदों। दिनै बिथांमोना बयनिबो देरसिन, बिथांमोननि थाखाय मबाइल बा केमेराखौ जानबा बिथांमोननिफ्राय माखासे बाथ्राया ओंखारा। आं नैबे मोनसे भिडिअ क्लिपखौ स्ट्रेटै लादों ओमफ्राय बावहायनो माखासे बाथ्राफोरा ओंखारलांदों। कयेकथा बाथ्रा बिनि सिगां गोबां बाथ्रा ओंखारलांदों। जों हारिनि थाखाय, आंनि फिसाया हारिनि थाखाय ओंखारलांबाय, जिउ दान होबाय, आं जोबोद मोजां मोनदोंमोन, बिनि देरसिन मा नांबावगौ। दिनैहाय 5 लाखखौ दिनै गाबख्रावनो बा जों बुंनांगौ दरखार गैयामोन। इन्डिया गभर्नमेन्टआनो दिनै पेकेजखौ होनाय, बे जिनिसखौ मानो खोमानानै दोनो। जों बे जिनिसखौ मोनोब्ला बे जाय आंनि फिसाया दिनै हारिनि थाखाय मुंख्लं जालांनाय बा जों बर' रायजोनि थाखाय दिनैहाय मुंख्लं जानाय, मार्टियास जानाय ना, आं बे आंनि फिसानि थाखाय आं मोनसे मुंख्लं खाम्फा लुना दोननो गोसो दङमोन। बिनि जाखिनि अनसुंथाइ होनाय, आं दिनै जानो गोसो गैया बिनि फैसाखौ बा इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय हरनाय रांखौ। बेफोरबायदि राव ओंखारनो मोनो। थ' जों जोबोद दुखु मोनो बे समावहाय। हानायमानि जोंनि NDFBनि दैदेनगिरिफ्राबो थांनानै खनसेसो आं लुबैयो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो आं एसे खावलायनो लुबैदों। बिथांमोननो सम हाय मोनोब्ला, माब्लाबा खाबु मोनोब्ला, सुबिदा मोनोब्ला सोरनिबा न'खराव हाबनानै एसे गिदिंहैयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। मानो होनना बुङोब्ला जों दिनै गोबां न'खरावनो हाबदों। मार्टियास फेमिलिनाव जेबो होबोनो हाया, गोसो जायो होबोनो बा माबा मोनसे जिनिस होबोनो गोसो जायो, नाथाय बेफोरबायदिखौ होनो हाफेराखै दिनैसिमबो। एकमात्र आं सासेल' गथ' नायनो हादों बा फरायहोनो हादों। एडमिसन कमप्लिट जालांबाय आरो बिनि अनगायै ड्रेस पार्टि बायना हैबावनांगौ दङ। थ' जिखियानो जादोला बाथ्राफोरा नैबे बिमाया मा खोथा फोरमायदों। दिनैहाय जोंनि खुंथायाव दङ रन्जित बसुमतारी EM आरो डिपुटि चिफ हिसाबै बिथां गबिन्द बसुमतारी आरो MCLA थ' गोबां दं, MLA थ' दङ NDFBनिफ्राय, MCLA फोरबो दङ। नाथाय बिथांमोनाबो एसे जुदि प्रमद बर'खौ जुदि प्रेसार होयोब्ला, बुङोब्ला MCLA EM MLA बिथांमोना ज' जानानै जुदि बुङोब्ला आरो डिपुटि चिफनावहाय बेखिनि सेन्सआ थाथारनांगौमोन। दा दिनैहाय जों नुनो मोनो अनलि गावनि भट बेंक। नों जुदि सोरबा मार्टियासानो जा, सोरबा NIA नांनानै थानायानो जा, नों जुदि BPFनि जानानै, न'खरनि मानसि BPFनि जानानै जुदि बाथ्रा बुंदोंब्ला बै बे गबिन्द बसुमतारीयानो होन, सोरबा EM नो, MCLA नो, MLA नो, बिथांमोना मालाबाबो बिथांनि जानानै बा बिथांमोनखौ नायालाफानोबो दोनगोन। मानसिनि गोसोआ बेफोरबायदि जानो नाङा। सानसे समाव बिथांमोननि बै समनि हाग्रायाव थानाय समाव बैनि फिसाज्लानि ओंखाम खुरनाय मोनजाबोदों। बिसोरनो जोंनि दैदेनगिरिफ्रा जायफोर
EM जानानै दं जायफ्रा MCLA जानानै दं जायफ्रा MLA जानानै दं बै सुबुं जाय मार्टियास जादों ना बिथांमोननि ओंखाम संनाय जाबोदों निस्सय दिनै बिथांमोननि जानानै मानो फंसेबो राव बाथ्राखौ बुंनो हाया दिनै इलेक्सन सफैबाय इलेक्सन खाथि सफैनायखाय अनलि गावखौ बेस्थ खालामना दोनबा जानाय नङा जोंनि मार्टियास फेमिलिखौ 100% सिन्था खालामनांगोन जोंनि गोथाङै मुंख्लं जानाय बिथांमोनखौ 100% सिन्था खालामनांगोन जायफ्रा NIA केस नांनानै दं बिथांमोननि बाथ्राखौ 100% सिन्था खालामनांगोन जायफ्रा दिनै अनसुंथाइखौ मोनाखै इन्डिया गभर्नमेन्टआ पेकेज मोनसे होदों बै पेकेजफोरखौ जायफ्रा मोनाखै बिथांमोनखौ 100% नायनांगौ दा जायफोर खुंथायाव दं MCLA आनो होन सोरबा MLA आनो होन सोरबा EM आनो होन सोरबा डिपुटि चिफआनो होन दिनै बिथांमोना मा गावनि भट बेंक पावार गादि बेफोरखौल' नायगासिनो दङ दिनै बै सुबुंफोरा मा जानानै दं मोनजादोंना मोनजायाखै दिनै मोनजानाय जायैनि बाथ्राखौथ' बाद हो बिथांमोननि न'खराव दान्दिसे हाबनानै एसेसो जुदि माबोरै दं बिदि खबर लाहैयोब्ला मोजां जागौमोन होननानै आं सानो जायफ्रा खुंथायाव दङ मेनलि गबिन्द बसुमतारी बिथांमोना रन्जित बसुमतारी EM बिथाङा डाइरेक्ट हाया बिथांमोना नै दिनै केम्पेइनानो केम्पेइन हर सान जयनिं केम्पेइन बेल' जायफ्रा मार्टियास फेमिलि जायफ्रा गोथाङै गोथां जेलाव थानाय NIA नांनाय जायफ्रा केसजों दिनैसिमबो भुगिनानै दं बिथांमोननि फारसे माब्लाबाबो साना थ' जिखियानो जादोला गोबां बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि जोंनि दैदेनगिरिफोर आरो लोगोसे सोरबा UPPL नि सोद्रोमाफोर नोंथांमोना नायदोंब्ला नोंथांमोननि उल्थायै जुदि नांहैदोंब्ला क्षमा निमाहा बिखानाय थाबाय थ' लोगोफोर बै बे मादैनि बा बै बिमानि बर' बिमानि माखासे खोथा बुंनायखौ जों खोनासंनानै लानि जायामोन मादै नोंसिनिया जोंथ' जेबो खबर गैया न'आवनो दंमोन न'निफ्राय थांनानै सिगांनो थांखानाय जों जेबो खबर मोनाखै मास मोनथाम मोनब्रैजोंसो मानसिफोरनिफ्राय खबरखौ मोनदों दा मारै जादों बबे समाव थैखो ना माखो जों जेबो खबर मोनाखै उनावसो खबर मोननानै जोङो मिथिदों ओमफ्राय जों फिसाफोरखौ खांबायमोन बाबायमोन फोरोंबायमोन हादरनि थाखाय थांदोंमोन आरो थांबाय मोजाङै मोजां थाबाय जेबो नंलामोन दा जोंहा दुखु जिंगासिनाय दं गावनि फिसाला गेदेरा बेनो बे गावनि फिसाखौ गैयाबा दुखु मोननाय जायो नाथाय जोङो मा खालायबावनो दा सारमोननि खोथा मोननानै जोंहाबो जे थैबायबा जोब्बाय हारिनि थाखाय थैबाय हामबाय अब्लाबो जोङो बे थैनाय हिसाबै जे सारमोनहा जोंनो खोथा होदोंमोन नालाय एसे एनै साहायज्य होगोन होननानै आरो बिदिनो न'खराव एसे एनै रोंनाय मोनबा थाखा होनानै साख्रि सासे होगोन मोनगोन होननानै बुंनानै जोंनो खिन्थानानै जोंखौ लिंलांनानैबो जोंखौ खोन्थाखादों फोरोंखादों ओमफ्राय दा जोंहा बेखौ आसा दं जोंहा बोराय बुरि जाबाय बेमार आजार जालांबाय जानो थाखाय बेनिखायनो एसे साहायज्यखौ सारमोनहा थाब हरबा हामगौ जोंनि थाखाय जेन' जोंबो एसे एनै सिकित्सा खालायनो मोनबा फिसाया गैयाबाबो जोङो एसे साहायज्य मोननानै जोङो एसे सिकित्सा खालायनो मोनबा हामगौ नंदों बेबादिनो इनस बसुमतारी दा जों मा बुंबावनो जोंहा गोरों गोराबो नङा बुरजा बुंनांगौ होननायनि थाखाय दा जों बेखौनो आसा खालायो सारमोनहा जोङो गले गले बुंनाय जायो बे खामानिया जाबायबा जों बहा मोनबावनो नोंनि फिसाज्ला थैनायखौ मोनबोआखै आंनि फिसाला थैनायखौ डेड बडिखौ मोनबोदों ना मोनबोआखै नोंसोर मोनाखै खबरानो गैया गोबाव मास मोननै मोनथामजोंसो खबर मोनदों थैबाय होननानै औ थैबाय होननानै मानसिफोरनिफ्रायसो खोनादों ओमफ्राय जों प्रसमसिमबो गैया जेबो रिपर्ट गैया ओमफ्राय बिनि उनावसो गोबावजों आङो डेथ सार्टिफिकेटखौ बानायनानै लादों डेथ सार्टिफिकेट बरनबायाखै दङ
गोबावजों बानायदां खराव थांदों खरनिफ्राय ओरै इबि खालायनानै दतमायावसो मोनो नालाय दतमायाव लायदों आङो दा सारमोनहा मा बुङो अननानै जोंनि खस्थ' जानायखौ खहा जानायखौ सुफुंनानै होबा मोजां जागौ आरो ओंखारलांदों बे न'निफ्राय आं गैयामोन थांनायखौबो मिथिया ओमफ्राय उनावसो मानसिफोर खोन्थानानैसो गोबावजों मिथिदों 2002नि 5 थारिखआव सेप्तेम्बराव थांबाय ओमफ्राय 2000 जोबनायनि डिसेम्बर मासनिफ्रायनो खबर गैला बिदिनो जादों बे बबे समाव थैखो जों बेखौ खबर गैया 3 माससोजोंसो जोङो खोनादों 2000आवनो डेथ सार्टिफिकेटआवनो दंजोबखायो आं बानायनानै दोनखादों दा मा बुंबावनो आंनि बुंनांगौआ एसेनोसै